हेल' लोगोफोर, नोंथांमोनहा सिगाङावनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। नोंथाङा थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ, दिनैनि दिनाव AI जों लं भिडिअ बानायनो इजि प्रसेसै हासै आरो AI जों बानायनाय कार्टुन भिडिअआ दिनैनि दिनाव बांसिन भिउ जायो। बे भिडिअखौ नोंथाङा गावनि एन्ड्रइड मबाइलजोंनो माखासे गोनां एप इनस्टल खालामना बानायनो हायो। बेबो फ्रि एपनि गेजेरजोंनो 10-15 मिनिटावनो दोंसे लं भिडिअ रेडि खालामनो हायो। फै बिदिबा आंनि मबाइल स्क्रिन रेकर्डआव AI जों लं भिडिअखौ बोरै बानायो आं एसे फोरमायनि। गिबियाव जोङो गुगोल बा क्र'माव हाबग्रोनांगोन। गुगोलनि सार्च बाराव टाइप खालामना हो चाट GPT। बेनिफ्राय नैबे गाहायनि चाट GPTआव क्लिक खालायना हो। नैबे जे आस्क एनिथिं नुदोंना जोङो, बेवहाय नोङो स्ट'रिखौ लिरहरनानै बिनांगोन, स्ट'रि बानायनांगोन। साप'स जोङो स्ट'रिखौ आङो कपि पेस्ट बानायसै। स्ट'रिखौ जोङो लिरना लाबाय। स्ट'रिखौ आं एग्जाम्पल नोंसिनो फरायनानै होनोसै। मुझे एक सब्जियां की खूबसूरत वीडियो बनानी है। आदमी जैसा दिखने वाला आलू और उसका बीवी टमेटो। दा जों स्ट'रिखौ जोङो लिरना लाबाय नै। नों गोसोबायदि स्ट'रिखौ लिरनो हागोन। बिनिफ्राय जोङो सेन्ड खालायहरनो हागोन नैबे एर' बारावहाय। दिनैनि दिनाव AI जों इजि प्रसेसैनो भिडिअ बानायनो हायो नोंथांमोनहा। नै जोङो स्ट'रिखौ लिरना हरबाय। नोंथांमोनहा स्ट'रिखौ मोजाङैनो फरायना ला। अबेबा स्ट'रिया जायाखैब्ला चेन्ज खालायनो हाफिनगोन नोंथांमोनहा। स्ट'रिया मा मा जालांगोन बेखौ जों लिरनानै हरबाय नै। दा जों स्ट'रिल' जादों, जोंहा इमेज नांगौ, सिन नांगौ जोंनो। दा जोङो इमेजनि थाखाय जोङो केरेक्टार बिनांगोन। जोङो केरेक्टारफ्रा प्रम्प्ट लिरना हरबानो केरेक्टार इमेजखौ हरगोन जोंनो नैबे आस्क एनिथिंआव, आरो जोङो केरेक्टारखौ प्रम्प्ट लिरनानै हरनांगोन। बेनिफ्राय जोङो सेन्ड खालायहरनांगोन एर'आवहाय, नैबे गाहायाव एर' नुदोंना बेवहाय। दानिया नै केरेक्टारखौ हरबाय। केरेक्टारखौ जोङो साब्रैनिल' बिदोंमोन, नाथाय बुहुद बारा हरबाय। मिर्च, बेंगन, भिन्दि, गाजर जों बेखौ बियाखैमोन। जों बेखौहाय नांफिना, जों बिनि थाखाय जों मोनब्रैखौल' बिगोन। हमको 4 केरेक्टार चाहिए। जोंहा स्ट'रियावहाय साब्रैल' केरेक्टार दंखायो। जों बिनि थाखाय जोङो आलु बिबाय, आलुनि बिसि टमेट', पाइनापिल, बेनिफ्राय जोङो पियास। जों बे साब्रैखौल' केरेक्टार बिदों, जोङो बेखौ हरफिनबाय। दा बे केरेक्टार, जों बे केरेक्टारखौ जोङो इमेज खालायनो थाखाय जों गुगोल जेमिनिनि एप बाहायनांगोन। दा जोङो सिननि थाखाय नैबे बिहरना दोनखाबावनोसै। जों ओरैबायदि सिन बिहरनांगोन जेरखम इस स्ट'री में जितना भी सीन है सारे सीन का इमेज फोन दो। जों एग्जाम्पल बेबायदि लिरनानै बिहरबानो AI आ जोङो सिनखौ हरगोन। बेनिफ्राय जोङो एर' बारावहाय सेन्ड। दानिया जोंनो सिनखौ हरबाय नै। चाय बताते हुए ग्राहक खुश। जोंनो गासै 20था जोंनो सिन हरबाय, मानोना जोंना भिडिअआ लं भिडिअआ 5 मिनिटनि जानो थांगासिनो दं, बेखायनो जोंनो सिनखौ बुरजा हरबाय। जों 5 मिनिटनि सिन बिदोंना, बेखायनो जोंनो केरेक्टारखौ बुरजा हरबाय। खिन्थु 30 सेकेन्ड 1 मिनिटनि बियोबा केरेक्टारखौ नोंथांमोननो एसेल' हरगोन, 8था 7था बेफोर केरेक्टारल' हरनो हागौ। दा जों बे लं भिडिअनि थाखाय जों केरेक्टारखौ बुरजा हरबाय, सिनखौ बुरजा हरबाय। दा जोंहा चाट GPTनि खामानिया जोब्बाय। दा जों केरेक्टारनि इमेजखौ लानो थाखाय जोङो नैबे जों दहाय जे केरेक्टार बिदोंना, केरेक्टार चाहिए, जों बेखौहाय कपि खालायनानै जोङो मोनसे गुबुन साइडआवहाय जोङो फट' बानायहैनांगोन। बे फट'आनो जाहैबाय गुगोल जेमिनियाव जोङो थांनानै इमेज बानायहैनांगोन। गुगोल जेमिनि नोंथांमोनहा प्ले स्ट'राव इजियैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा आं डाउनलड खालायखानाय, डाइरेक्ट अपेन खालायनोसै। जेमिनि साइडआव फैबाय नै जोंहा, बेवहाय क्रिएट इमेजावहाय क्लिक खालायना हो। बेनिफ्राय डिसक्राइब इउर इमेज, बेवहाय जे दहाय केरेक्टार कपि खालामना लादोंमोन जों बेखौहाय बेयाव पेस्ट खालामना हो। बेनिफ्राय गाहायाव सेन्ड खालामना हो। जों होमबानो आलुनि इमेजखौ मोननो हागोन। क्रिएटिं इउर इमेज जाबाय नै, दसे समनि उनावनो इमेज मोननो हासिगोन जों। HD साइजनि आलुनि इमेजखौ मोननो हाबाय जों नै, बेसेबांबा समायना। बेनिफ्राय जोङो सेभ खालायनाय प्रसेस दानिया। बेनिफ्राय बेखौ सेभ खालामनो लाखिनो थाखाय गाहायनि नैबे थ्रि डटआव थुनानै हो। बेनिफ्राय सेभ इमेजाव थुना होबानो जोंनि मबाइल हेन्दसेटआव सेभ जाना थागोन। नैबे जों मोनब्रै केरेक्टार बिदोंना, जों मोनब्रै केरेक्टारखौबो जोङो बेबायदिनो सेम प्रसेसै फट' दिहुनना लाग्रोबाय थाग्रोनांगोन। जोंहा आलुनि इमेज बानायबाय, एबार जोङो टमेट'नि इमेज बानायनांगोन जोङो। बेखायनो जोङो दा कपि खालायनांगोन। दहायनि बायदिनो सेम प्रसेसै गुगोल जेमिनियाव डिसक्राइब इउर इमेजाव जोङो कपि पेस्ट खालायना लाफिननांगोन दहायनि बायदिनो। मोनसे बुस्थुखौ जोंहा नोजोर होनांगौ, नैबे जे 16:9 रेसिय' नुदोंना जों, बेयो इउटुब भिडिअनि थाखाय नाम्बार, बियो सर्ट भिडिअनि थाखाय आलादा जायो। जोंहा नै नाम्बारा क्रिएटिं इउर इमेज जाबावबाय। जोंहा नै HD quality साइजनि टमेट'नि फट'आ फैबावबाय। बेखौबो सिगांनि बायदिनो सेम प्रसेसै थ्रि डटआव थांनानै सेभ खालायनांगोन जोङो। बेनिफ्राय सेभ इमेजाव खालायनांगोन जोङो। आङो 3 नाम्बार 4 नाम्बार केरेक्टार बानायनायखौ आङो देखायला, आङो डाइरेक्ट बारसै, मानो होनबा भिडिअआ गोलाव जायो। आं नै दा मोनब्रैबो केरेक्टार इमेजखौ आङो बरननानै लाबाय। दा जोंहा मोनब्रै केरेक्टारा जाना थांबाय। दा जोंहा सिननि फालायाव, दा जों सिननि थाखाय जोङो मोनसे एप गोनांथि जाना फैगोन। प्ले स्ट'राव मोनगोन नोंथांमोनहा। जोङो फार्स्ट स्क्रिनखौ जोङो कपि खालामना लाग्रोनांसिगोन। कपि जोङो थांनांगोन मोनसे साइडआव, बेनो जाहैबाय गुगोल फ्ल'। नोंथांमोनहा बे फ्ल' एपखौ प्ले स्ट'रावबो इजि मोननो हागोन। फ्ल' साइडआव फैबाय जोंहा नै, नोंथांमोनहा गिबियावनो फ्ल' साइडखौ गावनि इमेलजोंहाय साइन आप खालायना लाग्रोनांगोन। बेनिफ्राय जोङो फार्स्टआवनो मा थानांगोन, निउ प्लास निउ आइकनाव जोङो क्लिक खालायनांगोन। बेनिफ्राय जों जे दहाय सिनखौ कपि खालायदों जों बेखौहाय नैबेहाय जास्ट कपि खालायबाय। बेनिफ्राय जोंहा बे सिना मानिमोन जोङो नायग्रोना लानांगौ। बे सिना सहर लानांगोन। दा जोंहा मा नैबे प्लास आइकनाव सहरनि इमेजखौ नांगौ जोंनो, बबे सहरखौ लागोन जों बेखौ क्लिक खालायनांगोन। बेनिफ्राय जोङो नैबे जे आपल'ड, जों बे आपल'डआव फट'खौ आपल'ड होनांगोन। जों दा इमेज नांगौ, इमेज आपल'ड। सहरा बबे नैबेनि सहर ना, जों बे आलुनि सहरखौ जोङो लानोसै। फट'आ आपल'ड सोलिगासिनो दङ, जेब्ला 100% जायो अब्ला जोङो सेन्ड खालायहरनो हागोन। बेनिफ्राय जों मोनसे सेटिं खालायखानांगोन, नैबे गाहायाव इमेज सेटिं, जों बाव क्लिक। बेनिफ्राय जों मा भिडिअ बानायगोन ना, जों भिडिअ होनांगोन। बेनिफ्राय इउटुब भिडिअ जोंहा लं भिडिअ नैबे 16:9 खौ होनांगोन। बेनिफ्राय जोङो भिडिअखौ मोनसेल' बानायगोन, बिदि खालायनांगोन ना। जों दा भिडिअ इउटुब भिडिअ 1, जों दा भिडिअखौ बेसे गोलाव बानायगोन, 8 सेकेन्ड ना 6 सेकेन्ड ना 4 सेकेन्ड ना 10 सेकेन्ड। आं एग्जाम्पल नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो 6 सेकेन्डल' खालायनोसै भिडिअखौ। 6 सेकेन्डआव क्लिक, बेनिफ्राय अमनि प्लास, बे अमनि प्लासाव जोङो भिडिअखौ बानायगोन। जों अमनि प्लासानो थाथोंसै। बेनिफ्राय जोङो जेब्ला भिडिअआ आपल'ड इमेजआ आपल'ड जायो अब्ला जों नैबेयाव सेन्ड खालायबानो भिडिअआ रेडि जाना फैगोन। जोंहा नै भिडिअआ आपल'ड जाबाय जानांगौ। जोंहा भिडिअआ आपल'ड जाबाय। अब्ला नैबे भिडिअ जेनेरेट जागोन। जोंहा नैबे दहाय इमेज जेनेरेटमोन, इमेजखौ जों आपल'ड होनाय, जोङो दा भिडिअ जेनेरेट जागोन। आं नोंथांमोननो देखायनो थाखाय मोनसेल' भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा नोंथांमोनहा बेबायदिनो इजि प्रसेसै भिडिअखौ बानायनो हायो AI नि गेजेरजोंहाय, AI नि हेफाजाबजों। अब्ला नायदो भिडिअआ जोंहा रेडि जाबाय। जों प्ले खालामनानै नायनायसै। Fresh chai for everyone. Have a wonderful day. बियो बेलाय बेसेबांबा समायना जोंनो 10 second. Fresh chai for everyone. Have a wonderful दा जों day. बेखौ डाउनलड खालामनो थाखाय Fresh chai for everyone. Have a wonderful day. Suppose जोङो नैबे डाउनलडआव होबानो नोंनि Fresh chai for everyone. Have a wonderful day. बेबायदियैनो जोङो 1 नाम्बारखौ भिडिअ जेनेरेट बानायखांबाय। दानिया दंबावो 2 नाम्बार, 3 नाम्बार, 4 नाम्बार, 5 नाम्बार, 6 नाम्बार, जेथ' दं गासिबो जोबजासे 18, 19, 20 जों बेफोरखौ गासैबो मोनफा मोनफायै गुगोल फ्ल' लेब एपआवहाय मोनफा मोनफायै जों भिडिअ जेनेरेट खालायनानै उनावहाय गासिबो भिडिअखौ जोङो जयनिं खालायनानै जों मोनसे आबुं भिडिअ खालायनो हायो। मोनसे खेल लानो गोनांदि जोंहा नैबे जे टाइटेल लिरदोंना, बे टाइटेलखौ नायनानै जोङो इमेजखौ आपल'ड होफानांगोन, होमबानो भिडिअ जाफुंगोन। बेबायदि प्रसेसजोंनो नोंथांमोनहा AI नि हेफाजाबजों इउटुब लं भिडिअ बानायनो हायो।